Saat ini to nuiman kha apni phaibai or jaga sini Molsom Sengkrak ter Molsom songji kaisa Molsom roni kaisa samas Molsom roni samas eba boroni hoda tini Sengkrak ter ni bro palailemani nang tini nui phaikana boroni kaisa cultural age tini diprasarok sini Molsom bosangrok oma ekene bro gairing rok thulayo kuthanok rei sobai nok tangja gairing o মানে কোথাও থুমাবাই যিনি পাকা নব থুমাবাই যিনি গাড়ি রো থুমানি বেলাই ইমাং রো বুজুতা হাই স্যার স্যার তিনি ও গাড়ি বিসিং ফাইবাই নং আমরাও নুই ফাইকা মানে রক দাল বিদাল যিনি মল সমরনি মানে মানে রক দাল বিদাল মানে রক নং তাম সানে স্যার কিজাও সেংক্রাক তেন তৈ তো আমর সেংক্রাক তের বরংনি তো যিনি বরক দফানি বিসিং মল সমর হবো কাইসা বরক জানি যা জামাতিয়া ও বহাইনে যেমন 434 বছর চলাই দङ अम हायिंथि बरनि हायनि चले मानि 320 বছর कालहा ओंके अरनियो सेंक्राक निजतिनि फेस्टिवल मानि 24 दङ ओंके अ मनि थां अ पाराबो अम बरक स्थायिबे बरक खलाइलाहा ओंके अ चले मानि त सिगांनि सिनि चलै फाइ दङ हाबाबले अरनियो ताबक चले मानि अ सेंक्राकनि स्थापरे खलाइलानि सोंखा ओंके अर फाइनाय फैनाय जे जाप्तनि सिनि जे तैमं तंमं कामं सुमं सामं मोसामं अमन बसरबुन बर फुनोइ तंफायो ओंखे अता गारि हिन हमने अ बहाय थिंनो आगे जाप्त अ गारि हि खलायनाय जों दंगो ताबक त से गारि फिलिया जुगनि साथे साथे ताब बिल्डिं मांसिं सेबो ओंखे अ हाय के बिस्कां बहाय के इंलायनाय जों ओंखे काजै तबु मलसम दफानि अ कालचार प्रोग्राम फायनाय अ फेस्टिवल अर्थात सेंक्राक मुतायनो तैनाय अमनो जे तिनि अर आयोजन खायजोगमानि पालायहि देरहि खानाम बरक पुजारनाय तिनि हिखाके जों चिनार हारि बुइसु ओंति बरनर बहायनि हारि बुइसु हमाखा माने पुजारनि सासे गांनि प्राग मुहूर्तनि दराव अर बहायनि फाइसो बयका जमाते हदानि अक्रा मनिन्द्र मोहन जमाते जे अर जमाते हदानि प्रतिनिधि बिसि सफाय दंगु हाइति अर काइपें दफानि बहायनि दंगु ओंके मलसमनि दंगु न अर जे बनि हदा अक्रा ओंके बनि लगे अरनियो सिपसेलनि काइपेंनि एमडीसी बरनियो सफायजोग दंगु बिथिनि ब्लकनि चेयारमेन हिसाबै तबाय सारे जागा जागलिया था गारिं जिबनबा दिपुति हनिना गुवाहाटी डिस्ट्रिक्टनि सुजन कुमार सेन जिबो अरनो फाइसफाय दंगु जेहेतु सिंगामनो सरकारि भाबेनो जों गसेवैनाय आगे केबो खाखाया किन्तु सिनि सरकार फैमानि परे बिजेपि सरकार फैमानि परे जों काइपिं दफानाबो सरकारि भाबे मान्यता रखा मलसम दफानाबो रलाहा दे बाकी दफानाबो जों हागे रवैनाय खलायि दंगु ओंखे थेनानि साला अबश्य तैबो गाहामखै जों खलायजानाय एबं बरनबो आं आह्वान नारनाय बुरजे सखिर आक्रक जे खलायरो मानि बन जाहाते पग्यानाति खाय सिनि कताल जे रायराव फायनाय बरन फनो बुइनाय सिनि तैमं न अर्थात सिनि जे कृष्टि संस्कृति बन कुचवतैसे काहाते दिसानाति हिने आं आह्वान नार सार ओ मनिथां गामियाव ताबक सेंक्राक तेर पालाय जाय दङ ओ मताय ओ सेंक्राक तेर नि जे मन्दिर दंमानि ब्रनि जे ताम माने मानियारक दं ओ माने आमने जों ताम फेसिलिटी रनानि ना बतो अरक वामन बिषय दंगु कारण तमाय हमाले सोंख्रायनो अबश्य नांनाय हानिबा जों सालायनाय धरती आबा जनजाति उत्कर्ष अभियान होननो मोदीजी धरती आबा माने अ हानि नकफां जनजाति र बरन कुचवती सानैनाय नरेन्द्र मोदीजी कैसा स्कीम कारिलाहा के अरनियो जर बरक ताक फेसिलिटी बोलते दुई र मन्दिर कारेन्ट र ओम हाइतो परमानेंट खलायनि आंसे सखलाय आव सार गमर ताबक तेमनि अरनियो 50 जना बुरै 50 जना सलानि हस्टेलनि बांगै प्रस्ताब जों रहलाहा बो आगामी दिनाव फायनाय एके अरनि थेका बोरिया एकाडेमी सालमानि के मात्र 2 किलोमीटर कानाय और जगह बाहायनो ब्रिक्स हलिं जों बावै रहलाहा जाते अरनि हस्टेल तंगैनाय सिराय अमुति पटके थांपै माने दैता सार हल ओले सामय जाय दे कम्युनिटी हल ओ थायो ना अवश्य खलायजागनाय आं ताकलाय अरनियो स्टेज सिनावानि बं 5 लाख टाका आनि भिडिअ एलाकन फन फेगर खा के बन तैबो नांखा के रनाय खलाय रनाय बाउंडारी वाल रक ने स्टेज बाउंडारी तै हल रक मुत्र पारिनि खलाय रजागनाय दवासिबाय जों माया कारण जत दफाना मानायो यादेबा औ सार बतो के इन थांनायता हल के बसक केपासिटी रंनाय बसक सीट बसक हल कम से कम 500 केपासिटी अम हाइरक तो प्रथम बसक माने बफर र तांजानाय म बतो रां रंनि बेपारा उंगै दंगु हाके चटके तिनि खलायनै तो हमया तबे जथा सम्भव दनाय सार थांनाय बिसेबो फाय नों अर
थांनाय बेसेबां आंथ' बेसेबो रोंखायो आरो नैयाव ताकलायबाहाय हाय मा बाय जाव दादा न' सान के बेले हामबाय जरा नबाय